लोगोफोर गुड इभिनिं, गुड इभिनिं दे लोगोफोर। नै आं मा बनायदों नाय, पिथा बनायनि आं पिथा माने मा होनो बेखौ पेपानि फिथा बानायनि आरोना कुकाराव। बिदि नानानै लाबाय नै अना एसेल' बारै माबा मोनदोंमोन आं, बुरजायानो जाबाय अना। थान्दा थान्दा बोथोरखाय फिथा जानो लुगैबाय लोगोफोर। माइब्रा माइरंबो गैया नालाय, ओंखायनो हमनाय फिथा जानोसै आरो कुकाराव हमनाय पेपायाव। दा बेनि थाखाय अनखौ देनानै लाबाय ग्राइन्डाराव, ओमफ्राय बेखौ दै फिनानै आरो बिदि हुनांगौना सान्द्रियाव, दा बेखौ खालामसै आरो। ओमफ्राय माने सान्द्रि आं माबा माबि दोनदों, बेयाव जागोन ना जाया ट्राइ खालामनि दे, ट्राइ खालामनि र' बेयाव जागोन ना जाया। बिराद मेहनत दं दै जानाय, गासिबो माबानानै लानोसै। नारेंखलखौ एवनानै लाबाय आङो, ओमफ्राय माने नारेंखलखौ मा टाइपनि एवगोन सानदों आरोना लोगोफोर। आङो बेखौ माने गोरान एवनो ना एसे गिसि गिसियैनो दोननो जादों। कक'नाट एवदों बाबा आं, कक'नाट नै कक'नाट कक'नाट एवदों आं बाबा पिथा बनायनो। गाबोन पिथा जागोन, गाबोन पिथा बनायगोन। जाबाय एसे गिसि गिसियैनो दोनसै र' देखायनि आं र'। साहाजों लोंनो पिथा बानायबाय आरोना।